자, 랩톱 세팅하이. 언derलाय मिनिस later. एम्फौ मासेबो नुवा बेजों गथ'जों नुथिजाया नायलाय एम्फौखौसो होसोबोदों होनदोलाय दे केबर्ड सेरनायाथ' 반자 होनदोलाय दे 반자 नोगोद खासेलै सयथिबो आयौ बोरै मा खालामनाय आवासा नोगोद गोराखा गिदिरखा होला केबर्डआ नङा बिदि नङा केबखौला जाया आयौ आरो नायलाय बेखौबा र नङा बिदि नङा नायलाय हनै आयौ सोमथाबलायो मोखाङा नायलाय नायलाय बैयाव दांहर फालायलायो आयौ बेखौसो होसोबावनोसै नै लेपटपखौसो हानजा मामे 반자 으이씨 너무나 반자 반자 아이시나 불러 후이 반자 네 빌래 모바일 캡 나라य 돌로 탈라यबाय 에이 아까워 와, 그물왜 담아? 사스기야. केबर्डआ गाबथादों केबर्डखौ बारनो हायाखै जाया एम जाया फैथारसिगौ एम जायाखै बेलाय बेखौ दाय बारनो हायाखै बेलाय मानबायनाया आथिं गोलाव हमथानानै थिखोथारो गसंथारोथ' Abu. Kak. Boleh mah? Ikutin. Kulah. Lagi ni. Tuh, ini. Awas santai, Tang. Awas santai.
नुवाखै दायसो जाबावबाय थायामोननो बिबौजों